दिनै जोंनि सेकेन्ड डे नागालेण्डआव ओमफ्राय जोङो दहाय हाइडआवे केम्प साइटनिफ्राय फैनानै आं जे नोंथांमोननो खोन्थादोंना मोनसे गोदान केम्पआवहाय थांगोन होननानै दा बेवहाय जोङो फैखांबाय ओमफ्राय फैनानै दा रेस्ट लाखांबाय फ्रेश जाखांबाय जाखांबाय लान्च खालामखांबाय ओमफ्राय दायो नै जोङो हर्नबिलावहाय माने फेस्टिभेलाव जे थांनो ओंखारबाय आरो रेडि जाखांजोबनानै टाइमा बिदिनो 3टा जाबाय ओमफ्राय दा जोङो देलायखांबाय ओमफ्राय थांसै आरो नोंथांमोननो आं जे हायो देखायनो नाजागोन बिराद मेङो आङो बिदि हाजोआव थाबायबाथाय ओमफ्राय ड्रेसाबो गोजां बोथोरनि नालाय एसे हेभि जायो दायो आङो देखायलांगोन दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो दा मेन एन्ट्रेन्सनिफ्रायनो देखायनोसै हर्नबिलनि जे गेट बेखौ आं देखायगोन आरो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना दा नै जोङो मेन गेटआव मोनफैबाय आरो जोंना केम्प गोदाना बैथिंजाय ओमफ्राय बिनिफ्राय थाबाय थाबाय फैनानै नैबेनो हर्नबिल फेस्टिभेलनि मेन गेटआ बेनो आरो दायो बेजों जोङो हाबलांसिगोन नोंथांमोननो आं देखायलांखागोन नायबायल' थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ Received 300 rupees. Thank you. Oh. Boleh curi ya. Boleh. Hey. जोङो दायो हाबबाय सिङावहाय ओमफ्राय नै बेखौहाय मोनबाय आरो टिकेट दानानै 150 per person ओमफ्राय दा हाबनोसै बियो माबा नागानि इयारिंस आरो नै गाननाय नायलाय बेबो मोजां ओमफ्राय नैबेबो मोजां मोजां नुदों लानोसै मोनसेयाव बेसेनो 300 ए मोजाङानो बेवहाय आयौ बे जा गिदिरहाय आंखौ समाया नैबे साबसिनदां कितना है ये 200 बेखौ लानोसै आङो बेखौनो बिराद मोजां मोनबाय जोङो दायो हेन्डलुमनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दा नायनोसै आरो सिगाङाव मा मा दङ ओमफ्राय नोंथांमोननोबो आं देखायलांगोन दे नायबायल' था हर्नबिल फेस्टिभेल 2025 बेलाय मा बक्स अफिस ओइ नै बेहायसो खोमा कनसार्टनि टिकेटआ ना Hey, so pretty chairs. Birat moजां. So pretty, no?
Dia Angami tribe na? जोङो दायो जोंनि जे काचारी बड' ट्राइब बेखौहाय नायहैनो सानदों आरो नायहैनोसै गैला नामा मानसियानो काचारी जोंनि बर' जेखाइ ओमफ्राय खखा ओमफ्राय बेखौ सेन ना सेन ओमफ्राय खबाइ नैबेबो सेन बेबो सेनमोन औ नैबेथ' सानदांगा सानदांगा बे गिदिर गिदिर ना बेनो बिराद मोजां मोनबाय नैबेयावबो दङ मोसाग्रा हान्जाफ्रा थांबाय खोमा ना मोसाग्रा हान्जाफोरा माने दङमोन आरोना बिराद मोजां दख'ना गानै मोसानाय नुदोंमोन जोङो भिडिअ'आव नाथाय जोङो बिराद बेलासिनानै फैबायना बेनि थाखायनो दा गैलानो दा सासे आदै दङ जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बाय थेंक इउ बाय जोंना नै काप नुडल्स फ्रिनि मोनदों ना बेखौ जास्ट बेखौ ओरैनो फ्रिसो ओमफ्राय इन्स्टेयाव जास्ट टेक खालामनांगौ आरो ना गावसिनि काप नुडल्सखौहाय Thank you. Which one? Thank you. Well, like chicken get the dog napoli. जादे गोथाव गोथाव ना हेले Plastik lahannya isi lahannya. Langsung minum.